जागोन दा ओंखायनो दिनैनि सावरायनाया एवेयारनेस लाबोनायाव खामानि होथों बयबो खोनासंलाय आरो समाजाव माने बेबायदि अन्याय अत्याचारा अनलायनायनि गेजेरजों जोबो मोनसे खारना आयेना 101टा बानायबाबो बेखौ फोजोबनो हायाबो जानोबो हायो नाथाय अनलायनायनि गेजेरजों जोबो जोंनाव बिबादा थागोन तर्क बितर्क थागोन किन्तु बाय नेचार जों भायलेन्स बा हिंसानि जि लामा बेखौ जुदि गारजोबलायनो हायोबा अनलायनायखौ लाबोनो हायोबा जोङो बेखौ माबानांगौ जाहैबाय आरो ससाइटि हिसाबै मोनसे दायित्व दङ दा जे हिनजावसाफोरनि मर्यादाखौ समाजाव आरो बोखोबावनांगौनि सम फैबाय आरोखि जों मोनसे लेभेलाव स्टिक दोनबाय थानो नागिरो हौवाफोर हिनजावफोर नङा होमबा किन्तु एज ए होल समाजानो हौवाजों दैदेनजानाय आरो हिनजावजों दैदेनजानाय बिसोरनि स्टेटासखौ मर्यादाखौ आरो एसे गोजौआव बोखोबावनांगौनि माबा फैबाय जे दिनै बर'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि फरायसा आफादगिरिया मानो हौवाफ्राल' जायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया मानो हौवाल' जायो हिनजावफ्रा मानो जानो हाया बे एंगेलावबो नायनांगोन दा बे केपाबिलिटिनि खोथा नङा होमबा सानसे बे बाथ्राखौ मोनसे मिथिङाव बुंदोंमोन आंखौ एसे थासिल खालामना मिनिदों माखासे मानसिफ्रा आं मिनिनायनि खारनफ्रा मा असम्भब जिनिसखौ बुंलाबायदों बे जानला मोनला फाग्ला बायदि सिमां नुलाबायो बाट इज इट हियर माने इम्पसिबल इज इट इम्पसिबल इफ ए लेडी कैन लीड द नेशन इफ ए लेडी कैन बी द प्रेसिडेंट ऑफ इंडिया why a Bodo lady cannot be the president of Baksu? Why a Bodo lady cannot be the president of Bodo Cycle Suba? मानो बर' हिनजावफ्रा आइजो आफादनिल' आफादगिरि जानो हायो बेफोर माइन्डसेटफोरखौबो चेन्ज खालामनानै लानो हानांगोन जे हिनजावसाफोरनि गेजेराव समाजखौ ससाइटिखौ जातिखौ दैदेननायनि क्षमताया जोंनावबो दं जोंबो हायो बे जिनिसखौ जेला नोङो मोनसे अधिकारजों साननो आरम्भ खालामगोन नायबाय था समाजाव नोंनि सायाव डिसक्रिमिनेसन अन्याय अत्याचार बियो ओरैनो खमायलांगोन दा आं बेखौसो खावलायबाय सोमला बसुमतारिया बैसोआव आंनि देरसिन किन्तु जोङो माने जेरैहाय माने सिपिएमफ्रा एखेलगे मोनसे आयदा आदर्शनि थाखाय खामानि मावलायोबा कमरेड होनलायनानै लायोमोन जोंबो बेबायदिनोमोन फ्राय 1985निफ्राय एखे बिसिनायाव उन्दुलायनानैनो ज' ज' ओंखाम जानानै हर सान ज' ज' उन्दुनानै 96आव बे थैनाय जादों फ्राय 11 बोसोर आं बेजों थाफाबोदों मानसिया गोबां फरायनाय नङामोनब्लाबो आदर्शफ्रा जों स्ट्रंमोन आइडियलजिया आनकमप्रमाइजिं खुनु खारनाव मोनसे आइडियलजिखौ बे कमप्रमाइज खालामा आरो बेबायदि मानसिफ्रा समाजाव बिदिनो जायो मालाबा मालाबा गावनि आइडियलजिखौ कमप्रमाइज खालामनाय मानसिखौ बेबायदिनो प्रिमेच्युर भाबै बेखौ एसेसिनेट खालामनानै बिनि जि मोनसे धाराखौ फोजोबलायनायनि मोनसे माबाफ्रा बेफोर समाजफ्राव फैगोन बे दिनैल' नङा उनावबो फैगोन रावबो बेखौ फोजोबनोबो हाया थ' खिन्थु बिसोर जे मोनफा मोनफा आदर्श जानानै थालाङो आरो बे आदर्शखौ लांबाय थानो हायोबानो बियो थांनानै थाबाय थागोन आं आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे इनिसियेटिभ दा समाजाव मोनसे बिराद गिदिर चेन्ज रिभलिउसनारि चेन्ज लाबोनो थाखाय सोमला बसुमतारिखौ मुं लानानैनो जों जे मोनसे माने माबा खालामदों बे समाव एन्टि टेररिज्म डे हिसाबै फालिनायाव गुबुन गिदिर खुनु मोनसे एजेन्डाबो गैयामोन जास्ट मोनसे गोसोआव दुखु आबेग रागा बेफोरजों सिखांबोनाय मोनसे दिनमोन जे साबसिखौ बिदिजों फोथायबाय थायो खिन्थु दिनै बेखौ बिराद गिदिर मोनसे एजेन्डायाव लांबाय मोनसे थांखियाव लांबाय जेला जोङो मावलांनांसिगोन आरो बेबायदियैनो आवगायलांनो हागोन होननानै आं सानो आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ आं फोजोबबाय आरो आं सानदों दा माने आंहा एसे माने देहाफ्रा बारा मोजां नङाखाय आंजों फैफानाय मानसियाबो नुनायाव एसे साइस्थ'फोरखौ मोजां नुदोंब्लाबो आङो सिंथिं बारा मोजां नङा इलेक्सननि उननिफ्राय आन्डार मेडिकेसन ट्रिटमेन्टआवनो दंबाय थायो आङो आरो ओंखायनो आं थाब थांनोबो सानदों आं बिदाय लाखानाय जाबाय गोजोन्थों आं बिदिनो बेखेवबाय